खुलुमनाय थाबाय गासैनिसिमबो लोगोसे मिडियानि फंबाय नोंथांमोननिसिम आरो गासैनिसिमबो आं खुलुमनाय सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। दिनै बे 18 मे बर' बिजों सान दुलाराय बर' माहारि नाङैनो दिनै बे खुंफुंजानाय बे सानाव गासैनिसिमबो जोंनि बर' हारिनि नाङैनो आङो गासैनिसिमबो अननाय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थादों। आङो दिनै हुग्राजुलि गुदि थुनलाइ आफादनि आफादगिरि जानानै बेखौनो फोरमायनो सानो दिनैनि बे हाबाफारियाव जोङो सम्फा फोथार गुदि फरायसालियाव दिनैनि बे मोनसे सुंद'यैब्लाबो एसे मेहेर गोनाङै हाबाफारिखौ लानाय जादों। जोंनि बे ओनसोलनि गुबुन गुबुन गुदि फरायसालि गेजेर फरायसालि आरो गोजौ फरायसालिनि फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै दिनैनि मोनसे जथायै हुग्राजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो आफादजों आरो बर' थुनलाइ आफादनि माखासे बिबानगिरि बिथांमोनखौ लानानै दिनैनि बे हाबाफारिखौ जोङो फरायसाफोरनि माखासे सांग्रांथि मेल लानाय जादों। बे सांग्रांथि मेलखौ जोंनि इयुन जोलैफ्रा जेन बर' बिजोंजोंनो माखासे फरायनानै दावगालांनो हायो आं बेखौ दिनैनि बे हाबाफारियाव बे मिजिंखौ लानानै जोंनि हुग्राजुलि ओनसोलनि गुबुन गुबुन गोजौ फरायसालिनि फरायसुला आरो फरायसुलिफोरखौ लानानै मोनसे मेहेर गोनाङै जोङो दिनैनि बे सोलोंथाइनि सायाव एबा सांग्रांथि मेलखौ दिनै लानाय जादों। दिनैनि बे बर' बिजों साननि गेजेरजों नोंथांमोना फरायसुला फरायसुलिखौ मा खावलायनो सानो? दा दिनैनि बे 18 मे एबा बर' बिजों सानखौ लानानै जोंनि ओनसोलनिफ्राय जाखिनि गुबुन गुबुन फरायसालिफ्राव फरायनानै दं फरायसुला फरायसुलि बिथांमोना थाखो जियाव फैगौ समाव जेन आनजादाव जेन मोजाङै जोंनि बर' बिजोंजोंनो फरायनानै जेन मोजां डिभिजन लानानै बा लेटार स्टेन्ड लानानै जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा जेन उथ्रिसार जानो गिबियाव जोंनि हुग्राजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बर'नि खौरां नायगिरि साफ्रोमबो आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोननिसिम दख'रा आफादनि जानायजों गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ आङो गिबियाव बावहरग्रोबाय। दा बेयाव जोङो नैबे सम्फा फोथार बर' गुदि फरायसालिनि नैबे नब्लङावहाय दिनै 18 मे बर' बिजों सान बेखौ जोङो हुग्राजुलि गुदि बर' थुनलाइ आफाद आरो लोगोसे जोंनि हुग्राजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद बेखौ जयेनलि जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों। दा बेयाव जोंहा जोंनि ओनसोलनि माखासे फरायसालिफोरखौ जों लाफानानै बेयाव गोबां जोंनि ओनसोलनि फरायसुला फरायसुलि फंबाय बिनानावमोनखौ लानानै जों बे हाबाफारिखौ लानाय जादों। दा बेयाव जोंहा सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि बिथां रिजय बसुमतारी सारा बे समाव जोंजों बाहागो लागोन आरो लोगोसे सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लाइसि सुजुगिरि गाहाय सुजुगिरि बिथां लिरदों बर' साराबो जोंजों बे समाव बाहागो लागोन। दा बेयाव जोङो मोनसे फरायसाफोरखौ लानानै सोलोंथायारि सांग्रांथि मेल जों बेखौ लानो सानदों आरो नैबे दिनैनि गोथार बे बर' बिजों सानाव आङो साफ्रोमबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोननिसिम बेखौनो खावलायनाय जेन जोंनि जोङो बर' हिसाबै जोंनि बिजोंखौ फोथांनानै लाखिनांगौआ जों साफ्रोमबो आइ आफा आरो साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफोरनि बिबान। नंखायनो जोङो जोंनि बिमा राव जि बर' बिजों बेखौ फोथांनायाव बयबो मदद खालामगोन आरो बे बर' बिजोंखौनो सोलोंनानै जोङो इयुनाव सासे राफोद सुबुं सम्पद जानो हायो। आं बेखौ साफ्रोमबो फरायसुला आरो गासै रायजो राजाफोरनिसिम मिजिं थिहरनाय थाबाय।